ओइ हायनारि सिख्ला बबाव थांनो फैदों नों र' महरखौथ' खेबसे मोजाङै नायनो हो वाह मोजां खामानिखौनो मावदों माथो सेंग्राफोर साथाम सिख्ला सासेखौ बेबायदि नारा नाथा शिशिशि ओइ सोर नोंजोंखौ बुजायग्राया नोंसोरबायदि सेंग्राफोरा बर' बिमानि उदैयाव जोनोम जानो समायाखैमोन नोंसोरबायदि सानै साथाम सेंग्राफोरनि थाखायनो दिनै गासै बर' हारियानो बदनाम बसि मिथिबाय आरो बर' सेंग्रा जानानै बर' सिख्लाखौ बेबायदि खालामनो लाजिनाय गैया नोंसोरा आरे बाद हो नों बायदि गियाननि सिख्ला जों गोबां नुबोदों बहा थांनो फैदोंमोन हारसिं मिथिखायो माथो दानिया दिन खालामा बायदि फै आं दोनलांनि